तेजपुर ओनसोलनि मुलुगसोलोंसालि आरो कलेजनि बर' फरायसाफोरखौ ज' खालामनानै मोनसे बरायनाय हाबाफारि खुंदों। तेजपुरनि बड' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटिया दिनै तेजपुरनि थियेटार हलाव ओनसोलनि मुलुगसोलोंसालि आरो कलेज थाखोनि फरायसाफोरखौ ज' खालामनानै 20थि बर' फरायसा बराय मेलखौ मेहेरगोनाङै खुंफुंदों। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो तेजपुर ओनसोलनि मोनफ्रोमबो कलेजनि बर' बिफाननिफ्राय बिबुंगोरा आरो गोबां फरायसाफोराबो बाहागो लायो। तेजपुर ओनसोलनि फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि जित सरगयारिया बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। दिनै तेजपुर दरं कलेज आरो बेहाय साइन्स एकाडेमि सेन्ट जेभियार जुनियर कलेज आरो गुबुन गुबुन जि इन्स्टिटिउटफोर दङ बेनि गासै बर' फरायसाफोरनि गोदान बर' फरायसाफोरनि लोगो हमलायनाय खुंगा 20थि बे हाबाफारियाव आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खुब गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला बेवहाय आसाम नाङैनो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गोबां फरायसा फरायसुलि लोगो बिथांमोना बेहाय बोसोरफ्रोमबो फरायफैयो आरो फरायनानै बिनिफ्राय गावनि जि गोसोनि साननाय जानो लुबैनाय फैबाय थानाय गावनि इयुन दाफुंनायाव बेखौ लायो। बेयाव फैनानै आङो गोजोननाय मोनदों आरो लोगोसेयैनो आङो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बे मिडियानि गेजेरजों बा नोंथांमोननि गेजेरजों आं बुंथिनो सानदों दि जोङो गावनि लाइमोन समावनो गावनि जि थांखि बे थांखि होसोनायाव जेन बे बेस्ट टाइमखौ जेन मोजाङै बाहायो आं बेखौ खावलायदों आरो जोङो जोंनि जे दानि लाइमोनफोरनि जे जौ जुवा फेग्रा बेसाद मुवा बाहायनायफोराव जोङो एसे जोंनि लाइमोनफोरखौ एक्टिभ जानायखौ नुनो मोनदों आरो बेनि सायावबो जोङो फरायसाफोरखौ लानानै जोङो सावरायबाय थानाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायाव गोबां हाबा मावबाय थादों बेफोरखौ लानानै आरो बे बाथ्राफोरखौ जोङो दिनैनि जि गोदान फरायसाफोरखौ लोगो मोनलायनाय बे खाबुआवनो गासैबो फरायसा फरायसुलि लोगो बिथांमोनजों आङो बेखिनि बाथ्राखौबो सावरायनाय जादों आरो आङो बेखिनि गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दिनैनि समाव नुजाफैनो थाखाय। जोङो दिनै 2002 मायथाइयाव जोंनि बर' फरायसा थुनलाइ आफादा तेजपुराव जोनोम जाजेनदोंमोन। जे जोंनि सिनियर सुपार सिनियर ब्रादार्समोना जोंनो दानानै गालांदों जे जों गुबुन गुबुन जायगानिफ्राय तेजपुर नोगोराव फरायनो फैनानै जों माने जमा खौसे आरो जोंनि मोनसे गोरोबथाखौ लाखिनो थाखाय बे आफादखौ दानाय जादोंमोन। जे बे नोजोर आरो थांखिखौ नायनानैनो दिनै जोंनि बर' फरायसा थुनलाइ आफादा तेजपुराव दिनै बोसोरफ्रामबो बर' फरायसाफोरखौ गोदानै बरायो। जे जोङो बुंनाय जायो जे गोदानारि बरायनाय होननानै थिग बेबायदि मेलखौ दिनैबो जोङो 2022 मायथाइनि दिनै 17 नभेम्बराव फिन खुंबावदों जे जोंनि जुनियर फंबाय बिनानावमोनखौ जोङो बरायबावदों आरो जों जोंनि गेजेराव खौसेथि लानो थाखाय जोङो नाजाबोदों आरो दा जोंनि बे कलेजाव जोङो दरं कलेज दं, तेजपुर इउनिभारसिटि दं, तेजपुर कलेज दं, सेन्ट जेभियार कलेज दं आरो साइन्स एकाडेमि दं। 20थि बर' फरायसा बरायमेल तेजपुर बर' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटिनि बानजायनायाव खुंफुंजानाय दिनैनि बे गोदान फरायसा बरायमेलाव बाहागो लानानै जों तेजपुर बुहुम फरायसालिनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बोसोरफ्रोमबो बेबायदिनो तेजपुर इउनिटआ मोनसे गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ लाबोगासिनो दं। बेयाव तेजपुर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो गोजौ सोलोंथाइफ्राव गोदानै एडमिसन लाफैनाय फरायसाफोरखौ मोनसे बरायनाय हाबाफारि, बेजों लोगोसे तेजपुर इउनिभारसिटि, दरं कलेज, बेबायदिनो तेजपुर मेडिकेल कलेज आरो गुबुन गुबुन फिसा फिसा इनस्टिटिउटफोर जोङो ज' जानानै बे हाबाफारिखौ जोङो लाफुङो। स' जों इउनिभारसिटिनि जानानै जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे जोंनो गाहाय आलासिया बेबायदिनो बे फरायसा समखिनिखौ माबायदि जोङो गावखौ दाफुंनायाव बाहायनांगौ बिनि सोमोन्दै जोंखौ बुंदों। स' जों बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों आरो उननि समफोराव बेबायदि हाबाफारिफ्रा जाबाय थागोन आरो बेबायदिनो जों बे तेजपुर ओनसोलाव जेसेबां मानि गोजौ सोलोंथाइ लानो फैनाय गोदान फरायसाफ्रा बेबायदिनो बे हाबाफारिफोरनि गेजेरजों जयै खौसेयै आरो जों गावनि हारिमुखौ बेबायदिनो लाखिनायाव
गावनि हारिमुखौ फसंनानै लाखिनायाव लोगोसे समाज दानायाव बेबायदिनो सोलोंथाइनि फारसे जों दावगालांनो हागोन होननानै जों मिजिंथियो आरो लोगोसे जों तेजपुर बुहुम फरायसालि बर' फरायसा गौथुमनि जानानै जेसेबां मानि तेजपुर ओनसोलाव गोदानै सोलोंथाइ लानो फैनाय एडमिसन लाफैनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो बरायो आरो लोगोसे इयुनाव जाफुंसार जानो हानायनि थाखाय जों आनान गसाइनियाव आर'ज खालामो। गोजोन्थों।